যতনা খুলুমখা তিনি হাইনে হাই কাছে কক কাচার মানে মা সাকলাইখা তিনি 11th April 2020 जोंथ' साइमानो तिनि भारतबर्षर तीनटी हास्ते बहायनो तिनि COVID-19 करना भाइरास तैगै बेलायखेने अमाना लायजाक बेलायखेन किरि लायजाक आबानि बागै ताकफोनो तिनि लकडाउन चलाय दंख तिनि जों अमानो साइमाखा तिनि सारैगो तिनि प्राइम मिनिस्टार तिनि चिफ मिनिस्टार गोबां स्टेटनि बर कक सालायनाय हायख्लाय बर तिनि लकडाउन नो तेबे एक्सटेंड देखायनो आबुति बर सालायनाय जों खबर बानाय सारैगो तिनि अजरागो आं अबन साना मुसुगो फाय जों जत्तनो खाबाक्सा ख्लायै याब्रै बाक्सा ख्लायै जों हिंगायनाय दिनै जों दिनै सरकार हयते जों गोबां चुबाय दङ ताबो जरातै 10 तारिख एप्रिल जरातै आंनियाव जे रिपर्ट सफाय माने जों प्राय 35,50,940 टाका जों बाक्खा अबा बेसेबां दिनै फाता दंनाय दं दिनै महाराष्ट्र दंनाय मुम्बाइ दिनै तेलेंगाना हायद्राबाद कर्नाटका दिनै बेंगालुर चेन्नाई गोबां जायगायाव जों दिनै शिलं गुवाहाटी दिल्ली अमाहेराव जों रां बाक्खा रां रहरखा दिनै जेसुक माने जों बरनो फाइना रिपिट खायनाय 35,50,940 रुपीस जों अलरेडि बागरिखा तै बागनाय अब कन्टिन्यू चलाय दङ अपनी बागि ताखौ बखुराव जों जत्तनो कयो जेराव जत्तनो अजराव खाबाक्सा ख्लाय दंलाय जानाय मा दंलायनाय जों जत्त जोंनि सरकारनो जोंनि गभर्नमेन्टनो जेराव कपारेट खायदि गभर्नमेन्टनि कक खानाय दंदि जे गभर्नमेन्ट साख्लाय माने आबन जत्तनो मानाय दंदि और बां जत्तनो कयसाव दिनै जों साइमानो दिनै तिप्रा हास्तेगो जों बेलायखेने गरिब जत्तनो सिगो जे जों नुखा जों तिप्राव जों बेलायते बिरमान माइन दङ दिनै गोबां हाजार बर' दिनै पाराव बेसेबां जे साब्रोम सामुंतां जानाय दिन आने दिन खायसं दिन जानाय गोबां साफारङै दङ बुगै दङ जों बर'नो बाहायनि किसा जों माइरं बागै दङ तेथिं सरकार हयते जों BPL अन्तर्दय फेमिलि न जों फ्री रेशन रय दङ तेबो APL न बाहायनो जों फ्री रय दङ अबनि बागै ताखौ बुखुराव जे मानसाक जों जतन चुबाय दङ आं अबनो कयनाय ताकफोन दिनै पाराराव जे बर' बियाल नङै दंनाय जे बर' मास्टार दंनाय जे जेन्युइन जे सटिक ठीक दंखांखाय जेराव SDM अफिस थां जगाजग खायदि बिदुरन थां सादि जों जत जोंनि BDU SDM बर'नो जों साख्लायजाक जे बर' मास्टार दंनाय बर' मारं बागना बागै जों साख्लायजाक जों खबर खानाखा ताबो जरातै दिनै तिप्रा हास्तेगो दिनै स्टक माइरं जे दिनै दाल ताबो दिनै सरकार हयते दिनै गुदामाव दिनै ताकफोनो दङ एभेलेबल दङ दिनै माइरं बनो सर्ट करै आमानि बागै जे बर' बेसेबां नां दंनाय बियाल दंनाय माइमाजों दंनाय ओंखांख्लाय जेरै एलाका रिपर्ट दि जेराव गिदिरनो थां रिपर्ट दि दिनै SDM रिपर्ट दि बर' थांनो जों सायरोजा अबायखे बागजारानो बागै तेबो जों साका दिनै अर माइग्रेन्ट लेबार दिनै तिप्रा राज्यआव जतन साइमानो अर गोबां दिनै इट बाटाव सामुंतांनाय चा बागान सामुंतांनाय विभिन्न जायगा फेक्टरियाव सामुंतांनाय अबाय प्राय 6,000-7,000 दङ माइग्रेन्ट लेबार अब फातानि बरफ तिप्रानि बायरेनि बर'नो बाहायनो जों दिनै तिप्रा सरकार हयते जों पेकेज लजाक जों बर'नो चाराय दङ अब हायखेनो जों ताखौ बुखुराव दिनै आं साख्लायनो मुसुगो जों विभिन्न राज्यआव निनि महाराष्ट्रआव निनि रन्दी अन्ध्र प्रदेश निनि तामिलनाडु निनि बर'आव तेलेंगाना आसाम मेघालय हेरेखा जों दिल्ली हेरे जों चिठी सुइजाक जों मुख्यमंत्री चिठी सुइखा आरो दिनै बर' गोबां दङ दिनै माइग्रेन्ट लेबार दङ जागा निनि हायद्राबादाव गोबां दिनै बर' सामुंताङै दङ बर'नो भायनो बिसोर नायकिनि खायनाय बागै जों आरो मुख्यमंत्री जों चिठी सुइजाक आंनि जे कक सालायखा दिनै अन्ध्र प्रदेशनि लेबार मिनिस्टार बर' आं कक सालायखा कयजन आर्मि मिनिस्टार आं कक सालायहखा जे गोबां दिनै बर' तिप्रानि बर' आरो तुम्हार ट्राइबेल तुम्हार नन ट्राइबेल आजागा सामुंताङै दङ बर' ताबो बिरमानखौ फाय दंखा बर' नबारा रमाया बर' माइरं रेसन माइया ओमफ्राय बर' बेतन माइया दंबायखा आबंगै जाहाथे बर' न नायकिनि खायनायबाबो जों साख्लायजाक आंबो आं कयनाय जे बर' फाता दंनाय दिनै बर'
tuma Tripura tuma wancha jotto nang koinai nirok arani administration bai arani BDU SDU tani police SP rok bai no malai berno saikna rodi जों बड़ अरे साखलाई होजा जाते निरो कुनो आरो असिबांगिया जा जे पुलिस अननो हारासमेन्ट खाया जा निरो आइडेन्टिफाइ खायदि आं बहाय खेलेनो आं अनेक मन्त्रि बाय आं पक सालाय होका बर' डेरि दं सुबानानि बागै दैबो आं खोनाखा दिनै बेंगलुरु रगो दिनै हायद्राबाद रगो गोबां बर' सुबा सुमाय दं आं खोनागो आरो नि हते बर' माइरं दं बागजारि दं आं किसा खोनाखा आबांगै आं दनो बारबार कयो जे जातिनो अजरागो जत्तने बखाबाक साख्लाय जों सांगमा थांलायनाय केबो दुसरो लायगै और ब्लेम गेम खेलेगै अब हाय दं लाभ करै जे मानसा न चुबादि बासा करै दं बासा गोनां दङ जे गोनां र जे सुकनाय र जत्तनो सरकार सिमिया दिनै एनजिअ र जिकुनु व्यक्तिगत र सुबाय दं लायो आबां खानाखा बलाय हामबाय आवन बागै जों अजरबो जत्तनो जों पकबाक्सा याकबाक्सा खेचों सांगमा थांनाय और कुनो पलिटिक्स करै कुनो धर्म करै कुनो जाति करै जत्तनो जों क्राइसिस समय दिनै कर'ना भाइरास जत्तनो साइमानो अब जत्तनो बांगे डेन्जार जत्तनो बांगे हामिया अबनिके रक्षा खालामैया अब कुनो और गोनां गरै अबाय गरै जत्तनो बांगे अब समान आबांगै कर'ना भाइरास न जों रक्षा खायना बागै अजारजों जत्तनो खाबाक साख्लाय सांगमा थांनाय आं तैबो अजाराव साख्लायनो मोसुगो जे दिनै गोबां मा दिनै बराव फेसबुक रगो टुइटार रगो नानै वाट्सएप रगो कक सिटा से सलायमानि जे बोले ब्लेम खालामैमानि आबार स्टपिंदि अब बेलाय हामिया जों जत्तनो साइमानो कर'ना भाइरास न तयै अब एपिडेमिक अमंजा अब के रक्षा खालामैया और तुइ जदि खेला खालायखांख्लाय अब तोर दि कक रग जदि हामिया खालायखांखाय जों साइबार क्राइम सदे जों रिपोर्ट नाय दंगो गोबां बरफ जबर अजराबो कमसे कम अजराबो कक सिटा सानाय नेगेटिव एटिट्यूड ट्रि कक सानाय आबारनो जों आइडेन्टिफाइ खाय दंगो जों जदि सिमाय कन्टिन्यू खाय दंखाय जोंनि पुलिस प्रशासन जों साख्लायजा जों जनो स्ट्रं एक्शन लानाय आबाद बागै आं अजराबो कयनाय जाते केबो अहे नेगेटिव एटिट्यूड ट्रि कक सानख्लाय आबेलाय जायांनाय मनबा आं जत्तनो कयसावो फायदि जत्तनो जों दिनै अ दिन हयते जों काटिनो बागै अ क्राइसिस नि बां काटिनो बागै जों जत्तनो ककबासा बालबाक्सा के सामु थांलायनाय दिनै आमोन आं मा साख्लायो दिनै तिब्रान बाराव दं जों हना गोबां मा गुवाहाटी रगो दिल्ली रगो कलकाता रगो गोबां मा दिनै बरको चाइ दंखा आब्रानो जों भागे तबनाय भागे हेल्प फैनाय जों चेष्टा खाय दंलायगो तैबो जों दिनै जों लुका जागो प्राय 3000 नि ऊपर ताक जरातै आं सामा मते दिनै सरकार तरफ থেকে 3000 नि ऊपर जों साहाय्य खाय हेल्प हैखे तैबो जों खाय दंगो माननाय तामकेबा जों जेकुनु सिमिनो फाटके सामन खायमैया अफिस बन्द दंगो काम खायनाय गोबां गरै जों जतनो सिउ दिनै लकडाउन नि बागै दिनै अफिसाव कामखौ चलाया अफिसार सारबो गोबां बरफ फाइया आबनि बागै जों बन्द समय बन्द दंखा आबं हाजार बरफ न एकसाथे जों एकाउन्ट डायरि नानि आबेलाय किसा टाइम नांगो आनि बागै किसा दर्ज दंदि निहायनो उल्टा पाल्टा ककटा सादि अबाय कक साखांख्लाय गाजै तिनि सामु थानाय बाहायनो कस्त जानाय तिनि अफिसाराव तिनि सामु थानाय बर बाहायनो बेलायखेन ताबक जामालां दंगो काम बेसि हुइ दंगो ते तिनि आं ओ खनाखा कयटा मीडिया रगो तिनि सोशल मीडिया प्लस टीवी रगो लोकल टीवी रगो अनेक तिनि टीवी नि चैनल नि बराव कक सितरा कक साइ दंगो अबर आं नुखा मासमसा बुबुंकाय सालिया जो नुखा मासा कजन टीवी नि नखन साइ दंगो ब हेल्प खायनाय सरकार हेल्प खायनाय जों खायनाय बनि मानिराव फालै बन नगराव फालिफानो ब हेल्प खायनाय रहि कक समा खानाखा बेले लाचमा सिंसा ओमहाय दे ककटा सादि दरकार जकुनो मिस आन्डारस्टेन्डिं हंग्लाय जों बाय डाइरेक्ट फाइमालि फायदि आं बाय बारे फाइमालि फायदि जों दरि मिस आन्डारस्टेन्डिं कक सालायनाय किन्तु कक सामाराव ओमहाय गुदरसि नेगेटिव एटिट्यूड मेन्टेलिटी दि कक सागाय बेलाय जायांनाय बनि बागै आं कयनाय अ जराव जत्तनो समान जत्तनो इकुवेल जत्तनो जिनिसजों खाबाक्सा खाय सांमा थांलायनाय अ कर'ना भाइरास न जों प्रिभेन्ट खालायनो बागै रक्षा खायनो हांखाय जों अ जराव कोनो कक हामिया सायागै जों जे नेगेटिव एटिट्यूड तियागै जत्तनो जों दिनै सरकारा मा चबानाय दिनै प्रशासना मा चबानाय हंख्लायसि नेवबाय जों कपारेसन हंख्लाय जों सामु थांमानाय बे तिनटिफोर राज्योआव जों नुखा गोबां एनजिअ रक गोबां बरफ गाहाम रक बाग्लाय दंलायो दिनै ग्रिराव थां बरफ जुबाय दंलायो अबो जों नुखा किन्तु अनेक बरफ कक अबरनो पइन्ट बरफ बाक्से ब्लेम के कक साव आं बेलाय वानाबो तिनि कयजन बरफ कक सामना आं बेलाय वानाखा ताव बीजेपी आइपि सरकार कोटी रां माखा ओ रां बरफ चाइ पैनाय नेता र एमएलए चाइ पैनाय आइ कक सामराव बेलाय वाना मसंसा
ওই সিয়াগৈ বুসিয়াই ককটা সাদি তাবক তিনি ইন্ডিয়ান সরকার বেলায় বিরমানকে ফাই দङ তাবক তিনি হাজার হাজার তিনি নার্স তিনি ডাক্তার जों बरनो पइनसिन इक्विपमेंट बरनो नांगमानि बरनि निनि माने जों बरनि मायन दङ बनि बागै ताखौ बुखराव जों बेलाय क्रासि जरा जत्न ता अजराबो जों केबो केनो जों ब्लेम खालायागै हि लायागै सेजा लायागै जों बरि सामतालायनाय अबनाने कयमो दै जत्त तिब्रा बासिरनो आनि तिब्रा सारनो बां कयो फै जत्त जों खाबाक साखलाय खा क्लब खायै तंनायनाय दै आं अबनो कयनाय जों सरकारनि कक माने चलायदि दै जों तंमानि चामानि काहां खमा तंनाय दिनै सबसमय जों साफ सुथरा खेमा दंनाय दिनै बरफ याग्रब हामखेमा सुनाय माहायके जदि दिनै साइस्थनो ग्राक दंहांखाय हेल्थ हांखो दंहांखो जों आसले जों करना भाइरास डक खांमानो जों खानाका करना भाइरास जबरक दुर्बल जबरक बेराम गोनां आबर न बेलायखे रमहि खनावो आबंगै अदरा जों फाय जों दिनै बिसे जों कक हासलायनाय तमंजा हामलायनाय जों एक्सारसाइज जों बिहामरो माखलायनाय माइखे खायनके आंखागाव दिनै बडिनो फिट के दंहांलाय करना भाइरास दाइति रमैया ओबां खानाखा आबांगै अजरा जों जत्र फाय जों बियामरो खालायनाय एक्सारसाइज खालायनाय दै गाहाम चालायनाय हाय खालाय दंमा खालाय आंखागाव जों करना भाइरासनो जों मगबाय खायमा बरबा जों फाइट खायमाने आसि कक साइनो हायनो हाय जत्तनो आनि लुकुरावनो आनि पाइखले हामबाय खुलुमबाय क्या ठीक है जे orang 35 लाख जे माने अब के छब जे स्टेट नि गवर्नमेंट हरो ना जे आरो तपसा दङ डाइरेक्ट बंग अकाउंट दायर होजा बरा जों 35 लाख ऊपर आं रेखा दिनै जरातै अब जत्तनो जों जान अकाउंट जों दायरिगो ओके बो सरकारने जों इंडिविजुअल जों अकाउंट दायरिगो डाइरेक्ट अकाउंट बो मानो अब कोनो कैश सिस्टम नि अब जों अकाउंट दायरो अकाउंट बन नि अकाउंट जों दायरिगो আর যারা স্যার বড় কন্টাক্ট করিকে বড় সবে কন্টাক্ট খাই আর আঙ্গ বড় না নানি মতো সুবিধা মানি মানা जों बड़ हेल्पलाइन देखा हेल्पलाइन बिसिङावबो जत त खानाखा दे ताबक जों लेटेस्ट माबेका जों तिनि रां डेलिभारि खालामनानै अबस्थ जों तिनि खवाय सरि तिनि पश्चिम वेस्ट पुरानि एसडीएम अफिस होते उमर रजागो डीएम एसडीएम वेस्ट पुरा आरो ने जों देरेनाव डाइरेक्ट कन्टाक्ट खालायदि नों जों हेल्पलाइन देखा आरो नि ल्यान्डलाइन रिजार्भ दङ ते मोबाइल रिजार्भ दङ आरो नि खवायनि माने सरि सदनि एसडीएम ने थानिगो अब रिपोर्ट देखाय बेलाय जानाय बुंबाय आ बरला बायगा कक साकाबा नर जत एमएलए मिनिस्टर असेंबली मेंबर ने एक बছरनि 30% बेसिक सैलारि तानतला दं बसखिनि दामरो